रोजा रां हरनो नांगोन मिथिबाय बस 5 रोजा नङालै बस 5 लाख मा बुंदोंमोन 5 लाखलै बस 5 लाख बस 5 लाख सब्सक्राइब खालामना हो नोंथांमोना जोंनि बे एमडिबि कार्टुन चेनेलखौ आरो बेल आइकनखौबो अलाव थुनानै हो जाहाथे जोंनि गोदान भिडिअखौ नोंथांमोना बयनिबो सिगां नुनो मोनो दालाय बहा गावनो नोंलाय साला सैमाफोर बे आंखौ मानो लाबोदों नोंसोर जेन'बा आरो सामब्राम नों आंखौ बे मानो हमना लाबोदों मानि थाखाय आं मा डेम'दों नोंनि बुंदो मानो हमना लाबोआ जों आच्छा रुपाथि नोंथ' नारखोनि एक्स ना बेनिखायनो जों हमना लाबोदों नोंखौ मिथिबाय बेहाय गोबां खोथा सावरायनो होननानै आंखौथ' लासिंसिं खालामबाय नारखोमोना बेनिखायनो आं नोंखौ दिनै हगारा साला आंखौ ओरैनो मान सनमान जाजोब्बायना नोंसोर साला लासिंसिं खालामदोंना आंखौ बेनि थाखायनो आं नोंखौबो बे जायगायाव हमनानै लाबोदों मिथिबाय बेनिफ्राय आंलाय मा डेम'दों नोंनिलाय आंथ' नोंनि जेबो डेम'आखैमोन ना आंहाथ' नोंजों जेबो दुश्मन गैया नाथाय नोंनि नोम्फा आरो नोंसोरनि गामिनिफोरनिसो मिथिबाय आंखौ लासिंसिं खालामनायनि आंनि बिफाजों सुथुरबानो नों आंखौ हमनानै लाबोनांगौ नामा बेहाय औ नोंनि बिफाजों सुथुरखायनोथ' आं नोंखौ हमनानै लाबोदों मानोना आं नोंनि बिफाखौ हमनानै लाबोनो हानाय नङा बेनिखायनो नोंखौ दिखांनानै लाबोबाय माथो जाखो बुजिदों बुजिदों दा जों नोंनि नोम्फानाव फैसा दाबिगोन मिथिबाय 5 रोजा नङाबा जों नोंखौ हरनाय नङा मिथिबाय मिथिगौना जारौ थैद बस 5 रोजाल'जोंलाय बोरै जानोब्रा फाग्ला 5 रोजायालाय मा फैसाखा बेलाय बस आइ बुरबक आंनो माबा सोंदों नामा नङालै बस 5 रोजाजों बोरै जानोब्रा बस एफा खस्थ' दिखोना लाबोबाय 5 रोजाजोंलाय बोरै जानो खमसे खम 5 लाखथ' दाबिनांगौना बस औ नंगौ नामा बसआ बारा मिथिया नामाब्रा फैसा हिसाबफोरखौलाय बस 5 रोजाजोंलाय बोरै जानो एसे 5 लाखथ' दाबिनांगोन ना अब्लासो थोगोना जोंनो आच्छा बिदिसो 5 लाखआलाय बेसेथो बुरजा जोबोद बुरजा बस बाइकबो मोनगोन गारिबो मोनगोन सब मोनजोबगोन बस जोबोद बुरजा फैसा आरो फैसायानो बेगसे जाखायो बस औ बेगसे आच्छा दासो मिथिबाय आंलाय 5 रोजायानो बेगसे जागोनसो सानदोंमोन आच्छा दानिया होमबा जोङो नोंनि नोम्फानाव 5 लाख दाबिसिगोन बेसे होन्दोंमोनलाय 5 रोजा ना 5 लाख होन्दोंमोनलाय 5 लाखलै बस 5 लाख औ 5 लाख नोंनि नोम्फाया जोंनो 5 लाख रां हरनांगोन अब्लासो जों नोंखौ हगारनाय जागोन मिथिबाय 5 लाख रांखौलाय बहा बोनानै हरनांगौ नोंसोरनोलाय 5 रोजाया जाया नामा 5 रोजायाबोथ' जायोना सासेयाव 1 रोजा करि गोलैगोना नोंसोरना बे बुंनाया नंगौना नङा सामब्राम थोद जालाबायनो हायो नामा बस बे 1 रोजा आरो 1 रोजाजोंलाय बोरै जानोब्रा मा मोनगोन बेजोंलाय आंनि मान सनमाना बेजों जागोन नामा बे किल'जों ओइ जाम्बा नोंना ओरैबाबो मान सनमान थांखाजोब्बाय मा बुंदों नों साला मान सनमान थांबानो मा आं बे किल'जों गोजोनगोन नामा बस 5 लाख अब्लासो जागोन अब्ला 5 लाखनि बिदिसि नामा औ बस 5 लाखखौनो बिनांगोन आच्छा 5 लाख हरनांगोन जोंनो 5 लाख ओइ फन खालाम ओइ बिफानो फन खालाम जल्दि 5 लाख दाबि हरनांगौ जागोन बस नै फना रिंबाय बस रायलायदो हेलौ मिस्टार आंखौ सिनायदोंना आं सोर आंखौ सिनायाखैबा सिनायनानै ला आं जाबाय नोंनि फिसाजोखौ किडनेप खालामग्रा नोंनि फिसाजोखौ नांगौब्ला मोजाङै नांगौब्ला आरो मोनफिननो लुबैदोंब्ला जोंनो 5 रोजा रां हरनो नांगोन मिथिबाय बस 5 रोजा नङालै बस 5 लाख मा बुंदोंमोन 5 लाखलै बस 5 लाख बस 5 लाख 5 लाख बुं 5 लाख औ 5 लाख हेलौ मिस्टार 5 रोजा नङा 5 लाख फैसा लानानै फै आरो नोंसाजा लांफिनदो मोजाङै मोजां मा सोर नोंलाय 5 लाख बबेनि नोंलाय 5 लाख गोजो फैसा दे लांगासिनो दं बबेनि नोंसोरो आं थांगासिनो दाबो जों नोंसासोखौ जेबो खालामथ'वाखै मोजाङैनो मोजां दं गथ'आ नांगौबा अननाय दङब्ला 5 लाखआ होफैदो आरो फिसाजोआ थाबैनो लांफैदो मिथिबाय आरो थाबैनो फै आच्छा जाबाय गोगोम गिखाबाय बे लाबोसिगोन खोमा एसे रायलायजाबावोमोन ना बस मानो एसेबां थाबनो फनखौ दानखो थै रायलायबाय थायो नामाब्रा नांगौबा थाबनो फैखागोन बे फै जारौ नोंखौ नोंनि नोम्फाया 5 लाख रां होफैयाबा जों नोंखौ हगारनाय जानाय नङा मिथिबाय बेवहायनो दोनबाय थागोन जों नोंखौ मिथिबाय माला फैगोनलै बेबा टाइमबो गैया नामाब्रा माला फैगोन थाबैनो फैगोन मोजाङैल' दिगथिया हो मिथिबाय बें ओरै साइडजोंबो सानै बें ओरै साइडजोंबो सानै बें मिथिबाय
बा लाख फैसा दाबि दानो सार जाय हिनजावखौ हरा बिसोरो आदसा नोंथां जेबो सिन्था लानाङा गासिखौबो हमजोबगोन आं दे सार नोंनि सायावनो जाथोंसै नोंथाङा थाबैनो हमथारदो सार अके जेबो सिन्था सिनाङा गाबोननो थांगोन बेखौ लायनो दे होमबा सार गाबोनना दाहायनो थांजागोन नामा सार औ बिदिबा दाहायनो थांनांगोन जेबो सिन्था सिनाङा आं दं सानसेयाव बिसोरखौ हमथारगोन आरो हमनानैसो गारगोन आं मिथिबाय दे अब्ला जागोन दे सार थाबैनो हमथारनांगौ सार दे सेन्टेन्सआनो जाला रावबो गैयालै दसे ओरैनो आरामसे जिरायना थानाय मोननायानो बहानि बैदेनि हिनजाव सिखाव बेबो बेनो दा हिनजाव सिखावा है बेखौबा दुमनासो गारगोनलां ओइ हिनजाव सिखावा नोंनो ना साला बबेनि लिं बबेनि हाबाब सोरब्रा मा जादों होदोलै माथो नायबाय थाखो होदो थै साला माथो मोनदों नोंलाय आइदिले हगारदो साजोबथारबाय माबायदि मोनदों हिनजाव सिखाव माबायदि मोनदों माबायदि मोनदोंलै हिनजाव सिखाव साला होबावलै होबाव बुथारखा सालाखौ गारखानाङालै बिदिखौ है दोनखाया सालाम लावबाय खोमा साला बे थाया माबायदि मोनदों थौ थांसै आरो नागिरबावनांगौ थौ थांसै बस नागिरबावनांगौ जोंहा थौ ओरै नागिरबावनि ओइ साला स्वादफोर नोंसोरबो हायसो हा पुलिस औ पुलिस सोरबायदि मोनदों नोंसोरलाय हा ए आंनि फिसाजोखौ नोंसोर किडनेप खालामग्रा हा माथो सामब्रामसो नोंलाय साला दाखालि मानसिफोरजों बुजानायखौलाय बावगारबाय हा बिगुरा मानबावदों नामा नोंनिया बे थादोंबा एबाराव गलालै ओइ साला बोराय नोंखौ साला हारसिङै फैनो थिनबाय मानो पुलिस लाबोफानांगौ नोंलाय हा ओइ साला नों सिगाङावनो हारसिं फैनो खिथाखानांगौमोन ना नोंथ' हारसिं फैनो थिनासै जारला जाबायना दाना बेनोथ' जारला जाबाय खोमालै रावखरा खोनासं बेनिफ्राय आरो राव दाखारखा नङाबा नोंसोरखौ गावगोन आं आथिं गावफैनां नोंसोरखौ मिथिया साला अबेनि हिनजाव सिखावलै बोरै खेबसे सौख्लाजोबदोलां साला दै साला माबायदि मोनदों हिनजाव सिखाव साला हिनजाव गुन्दा माबायदि मोनदों नोंहा आइदिले साजोब्बाय हगारदो हा मानसि फाग्लाफ्रा बेलाय बे बरियालानि सौनाया खि खम सागन मानसि फाग्ला थायोब्रा मानसिफोरालाय जोंखौलाय मा रानथेंथेंलै बोरै गुन्दा बानायगोन जोंलाय बिदिलाय आइदिले बस मा जाबावनांगौ दालाय फंनैसो होबावदोलै मा नायबाय थाखो बिसोरखौ हमदो गासिबो होलै साला सुवारफोरखौ माथो नायबाय थाखोब्रा माथोफ्रा बै नानि रुपाथियाव थिना लायदो बै मानसिया खेवहैदो माबोरै जाबावनांगौ जाखोब्रा रावबो गवा नोंसोर साला नोंसोरखौ जियालावसो मोनगोन र' सौख्लाजोबगोन आं नोंसोरखौ साला गन्थं मोखां दोलाजोबगोन आं बे साला सुवारफोरालाय मा खालामना थानायब्रा आइ रुपाथि जेबो जायासै ना औ जेबो जायासै आफा थेवबो न'आव थांसै आदसा नोंथां बेखौ लाना थांग्रोदो जों बिसोरखौ हमनोसै औ जागोन दे बर'यै न' थांसै थौ बिसोरखौ दा हमसिगोन हम बिसोरखौ hey रावबो खारग'आ नोंसोरो थौ थानायाव थौ जल्दि खारग'फोर सानदों नोंसोर बे थाफोर ओइ बिसोरखौ थानासिम लानानै फै गासिखौबो सासे नागारनाङा थानायाव थाव जल्दि गयलालै सेस दानाबा सेसलै बरबाद